गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ। सुंद' फिल्म दाखालि बावै आं बानायदोंमोन, ददेरेनि थांखि होननानै आं लिरना होदोंमोन। बे टाइटेलखौ आं दा सोलायनानै ददेरेनि सिमां जागोन। बेनिफ्राय गोबां फंबायमोनानो सोंगासिनो दङ, आदा बबे चेनेलाव हगारगोन? आङो जाय दिनखालि हगारगोन बे चेनेलनि मुंखौ आं बुंनानै होगोन। बेनिफ्राय दा आं जेसेबांनो भिडिअ हगारो गोबां फंबायमोनानो बुंगासिनो दङ, आदा दाखालि बावनो हगारनो गोनांमोन, दिनैसिम मानो हगाराखै, मा जाखो, प्रब्लेमा मा? आदा नायनो लुगैथारबाय। बेफोरबायदि गोबां कमेन्ट फैगासिनो दङ। प्रब्लेमा बेनो फंबायमोन, मिउजिकआव एसे लेट जाबाय। मानो होनोब्ला बेवहाय बाइक सलायनाय बा बाइकनि फिसा फिसा साउन्ड दङ। बेनिफ्राय एक्सन बुदलायनायनि माखासे फिसा फिसा साउन्डखौ मोजाङै होआब्ला बे ददेरेनि सिमां जाय सुंद' फिल्मखौ आं लिरदोंमोन, मिउजिकखौ मोजाङै होनो हायाब्ला जोबोर गाज्रि नुगोन फंबायमोन। बेनि थाखायनो मिउजिकनि थाखाय एसे लेट जानो गोनां जाबाय। आंबो दुखु मोनदो, जाय दिनखालि आं हगारनो होनना बुंदोंमोन फंबायमोन। बेनिफ्राय माखासे दुर्गा फुजानि खामानि मावग्राफोराबो गावबा गाव बेस्थ'मोन। जेरै जोंनो मिउजिक दामग्रा नांगौ, बिसोरबो दुर्गा फुजानि बिजिमोन। बेनिफ्राय दाबो बे साननैनि गेजेराव बे ददेरेनि सिमां सुंद' फिल्मा बे साननैनि गेजेराव फैगोन आरो आङो हगारनायनि आगोलावनो बुंनानै होगोन। आं निमाहा बियो फंबायमोन, आं जा सम होदोंमोन नोंसोरनि सिगाङाव, आङो दुर्गा फुजानि एसे आगोलाव हगारगोन, नेनानै था होननानै बुंदोंमोन। निमाहा बियो फंबायमोन, आं सरि। मोजां खालामनानै हगारनि, अब्लासो नायनानै मोजां मोनगोन। नङाब्ला नों बाइकनि फिसा फिसा सेल्फ होनाय बा स्टेन्ड दैखांनाय बा बाइक साखावनानै थांनाय साउन्डफोरखौ मोजाङै होनो हायाब्ला आरो एक्सननि साउन्डखौ मोजाङै होनो हायाब्ला बे मोजां जानाय नङा। जेरै बेकग्राउन्ड मिउजिकखौल' सिङाव दामनानै दोनोब्ला बे एसेबो मोजां जानाय नङा। आरो दुखुनि रायज्लायनाय दङ, बे दुखुनि समाव दुखुनि मिउजिक सोनो हायाब्ला ओरैबायदि गाज्रि जागोन। बेनिफ्राय सानसे साननै लेट जाथो फंबायमोन, जेबो नङा। नाथाय जेसेबां हायो एसेबांनो मोजां खालामनो नाजानि मिउजिकखौ। बेखिनियानो फंबायमोन। बेनिफ्राय दा आङो बरमायाव थांगासिनो दङ, राबन सावनाय नायनो, राबन सावनायनि भिडिअ बानायगोन। कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन दिनैनि दिनाव राबनखौ मानो सावो, राबन सावनायनि ओंथिया मा? बेवहाय गोबां मिनिं दङ। दिनैनि लाइमोन उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना राबनखौ मानो सावो दुर्गा फुजानि जोबथि दिनाव बेखौबो मिन्थिया जानो हागौ। सोरबाफोर मिन्थिनायफोरा राबनखौ मानो सावो एडभान्स कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन। दा जोङो बरमायाव राबन सावनाय नायनो थांगासिनो दङ। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।